खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कलगासियायाव आखाइजों बानायनाय पिस्टल आरो गोथां गुलि बोखांनो हादों। मिर्जायाव ड्राग्सजों लोगोसे सानै हमजादों। दिसपुर पुलिसा लांखारजानाय उन्दै गथ'साखौ रैखा खालामदों। गोदान दिहिरायाव श्री श्री गणेश मन्दिर बेखेवदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बिहार एसेम्ब्लियाव थाबैनो फ्लोर टेस्ट, बुंथिगिरिया बिबान एंगारबाय। गुवाहाटीयाव साननि बिदुङा बांनायखौ नुनो मोन्दों। बासबारियाव जुवारिनि हेंथायै पुलिसनि थाद'नाय गैयै सिग्रोमनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बरपेटा जिल्लानि कलगासिया थाना बेन्दोंआव थानाय लासांगा गामिनिफ्राय पुलिसनि मोनसे हानजाया गंसे आखाइजों बानायनाय पिस्टल आरो माखासे गोथां गुलिखौ बोखांनो हादों। लोगोसेनो पुलिसा बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि सुबुंखौ हमनो हायो। हमजानायफोरनि गेजेराव सासेया सोनाब बंग मालदा जिल्लानि जाफर आली आरो गुबुन सासेया कलगासिया सम्बलपुर गामिनि बादल हक होननानै पुलिसा सिनायथि होदों। आथिखालाव पुलिसा बिसोर सानै हमजानाय दायनिगिरिफोरखौ इन्टारोगेशन खालामगासिनो होननानै मिथिहोदों। कामरुप जिल्लायाव स्पेशल टास्क फोर्स एबा एसटीएफ आरो पलासबारि पुलिसनि नाजानायाव मोनसे ड्राग्सजों बुंनाय बेगखौ हमनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मिर्जा ओनसोलाव अपारेशन खालामबाय थानाय समाव बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ पलासबारि पुलिस थानानि साखाथियावनो हमनो मोननाय जादों आरो बे अपारेशनाव कामरुपनि डीएसपी कल्याण फाटकनि दैदेननायाव जादों होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसनि फोरमायथिबावनाय बायदिब्ला गंसे एल्ट' गारि रेजिस्ट्रेशन नम्बर AS19R3844 खौ मोजाङै चेकिं खालामनायाव बेफोर ड्राग्सफोरखौ मोननाय जादों। बेगनि सिङाव गासै 23 ड्राग्सनि फिसा फिसा बाक्सुफोरखौ मोननाय जादों आरो बेनि सायाव सानै सुबुंखौ हमनायबो जादों। हमजानाय सानै सुबुंखौ साफिजुद्दिन आली आरो जाकिर हुसैन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिसपुर पुलिसा रबिबारखालि खानापारा फ्लाइअभार खाथियाव लांखारजानाय सासे 1.5 बोसोरनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ दुथांनिफ्राय रैखा खालामनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ'साखौ सासे आइजोआ किडनेप खालामदों आरो बे जाथायखौ जायगानि मानसिफोरा नुनानै हमदोंमोन आरो गथ'खौ रैखा खालामनानै किडनेप खालामग्रा आइजोखौ पुलिसनि आखायाव हरनाय जादोंमोन। गथ'सानि बिमा हासिना बेगमा सिगांनिफ्रायनो खानापारा बास थाद'ग्रानि साखाथियाव गंसे दखानाव खामानि मावखायोमोन, जायनि थाखाय किडनेपारआ बै जायगानिफ्रायनो गथ'खौ लानानै थांदोंमोन। फुंनि 11 रिंगासोआव बासनि ड्राइभारफोरा बे जाथायखौ नुनो मोन्दों आरो जेब्ला बे जाथायखौ मिथिनानै नागिरदोंमोन अब्ला माखासे समनि उनाव गथ'साखौ किडनेप खालामग्राजों गेलेनाय नुदों। उनाव मिथिनो मोननानै गथ'साखौ लानानै खारदोंमोन। किडनेप खालामग्रा आइजोआ सिगां समफोराव दखानाव फैबाय थाखायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेफोर जाथायखौ दिसपुर पुलिसा आखायाव लानानै उनाव गथ'साखौ किडनेप खालामजानायनिफ्राय रैखा खालामनो हादोंमोन। बाक्सा जिल्ला कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गोदान दिहिरायाव दिनै मोनसे गिदिर महरनि अरायनि थाखाय गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरनि दिनै हाबाफारि बायदियै बेखेवजानाय जायो। मोनसे गोथार हाबाफारिजों आरो नाम कीर्तन संघ आरजनि सोदोबजों थासारिया गोमसारो। गोबां सिबियारि रायजोफोरनि बाहागो लानायाव श्री श्री गणेश मन्दिरनि दरखं बेखेवजेनो आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर'आ। बेनि अनगायैबो बेखेवजानाय श्री श्री गणेश मन्दिराव गणेश बाबानि मुसुखाबो थिसननाय जायो। मख'नो गोनांदि फैगौ 13 फेब्रुवारियाव गोदान दिहिरा गामियाव बेखेवजानाय अरायथा गणेश मन्दिर सिथ्लायाव मेहेरगोनां हाबाफारिजों श्री श्री गणेश फुजा फालिनायनि सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनाय जागोन। सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिनै गोदान दिहिरा गामियाव गोदानै लुफुंनाय अरायथा श्री श्री गणेश मन्दिरखौ बेखेवनायजों लोगोसेनो मन्दिराव गणेश बाबानि मुसुखाबो थिसननाय जायो। श्री श्री गणेश मन्दिर बेखेवनानै होनाय बिबुंथियाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ धोरोम, हारिमु, फोथायनायनि सायाव बिबुंथि लाखियो। बिहाराव बीजेपी आरो जेडीयू दोलोजों जयैनो खुंफुंजानाय आरो नीतीश कुमारजों दैदेनजानाय सरकारा न' कन्फिडेन्स मसन मोननायनि उनाव थाबैनो फ्लोर टेस्ट जानो हासिगौ।
मानो होनोब्ला आथिखालाव सा बिहार एसेम्ब्लिनि गासै सा 243 एमएलएफोरनि गेजेराव दासिम बीजेपीखौ लाफानानै जनता दल दोलोनि दैदेनगिरि नीतीश कुमारनि आखायाव आथिखालाव सा 128 एमएलएफोर दङब्लाबो नाथाय बीजेपी दोलोनि एमएलएफोरनि बिबाङा 112 आरो गुबुन फारसेथिंजाय नीतीश कुमारनि जनता दल इउनाइटेड दोलोआ गासै 45 सा एमएलएफोरल'सो दङ। बेनिखायनो बिहार एसेम्ब्लिनि बुंथिगिरि आबाद बिहारी चौधुरीया बिबान एंगारनांदोंमोन। गुवाहाटीनि मानसिफोरा दासान्दि बे सप्तायाव दुंथाइ बांबोनायखौ 30 डिग्री सेल्सियाससिमहालागै जादों होननानै फोरमायनाय नुनो मोन्दों। ओनसोलनि बोथोर बिगियान मिरुआ फोरमायथिनाय बायदिब्ला 13 फेब्रुआरिनिफ्राय 16 फेब्रुआरिसिम दुंथाया बांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि गुवाहाटीयाव 14 फेब्रुआरियावबो दुंथाया 28 डिग्री सेल्सियाससिमहालागै जागोन होननानै बुंबावनाय जादों। बाक्सानि सालबारियाव जुवारिनि हेंथायै बासबारि पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनायाव सासे दुथां जुवारिया हमजादों। एरेङामारि गामिनि चिराजुल हक एबा चिरो होननानै गोबाव समनिफ्रायनो चिराजुला खालपानि बाजाराव उदाङै तिर आरो एन्डिं जुवानि आयेन बेरेखायै थाद'नाय गैयाजासे फालांगि खालामबोबाय थादोंमोन। स्कुल कलेजनि फरायसाफोरखौ आयेन बेरेखा जुवाननि फारसे गाज्रि हुदा खालामनानै चिराजुला मोनसे रोखोमनि गाज्रि थासारि सोमजिहोदों। नाथाय पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै बेबायदि बेसेबां सान सोलिगोन चिरोआ। थांनाय मोनायाव पुलिसा फोरमानजों लोगोसे हमो चिराजुल हक मुंनि सासे दुथां जुवारिखौ। पुलिसा चिराजुल हकखौ एरेस्ट खालामनाय समाव गंसे एन्ड्रइड मबाइल फन, 5,550 रां आरो जुवाजों लोगोसे सोमोन्दो थानाय आरो गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोर हमनो हादों। नाथाय खालि चिराजुल हकल' नङा, खालपानि बाजाराव आरो गोबां दुथां जुवारिया उदाङै पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै होगासिनो आयेन बेरेखा जुवानि गोसोम फालांगि। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।